खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। आं दा दंफैयो अरुणाचल हादोराव धेमाजि जिल्लानि साखाथियाव थानाय अरुणाचल हादोर जायखौ जोङो बयबो मिथियो। अरुणाचल हादोरनि मोनसे समायना रमायना ओनसोल बेनो जाहैबाय पासिघाट। पासिघाट ओनसोलनि सिङाव थानाय मोनसे बर' गामियाव बे बर' गामियाव गंसे अरुणाचल हादोरनि सिङाव थानाय बाथौ थानसालियाव बे बाथौ थानसालिनि गेजेराव बा बे बाथौ थानसालिनि गेजेरजों नोंथांमोननो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि रायजो जानाय आरो बे अरुणाचल हादोरनि बर' रायजो राजाया माबायदि मालाय हादोराव रायजो जानानै दङ बेखौ नोंथांमोननो नैबे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। पासिघाटनि सिङाव थानाय जिहेथु बाथौ थानसालि बर'नि गुदि बाथौ थानसालिनि सिङाव दिनै गोबां गेदेमाफोर बेयाव बाहागो लाफैदों। मानो होनबा जोङो बयबो मिथिगौ बिटिसि दानि बिटिआर हालामनि गोबां गेदेमा सुबुंफ्रा जोंनि बे ओनसोलनि बा आउट अफ बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि सुखु दुखु खौरां लानो फैदों होननानै जों मिथिना मोन्दों। बिनिखायनो जोङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिगोन जे बिथांमोना आउट अफ बिटिसिआव थानाय बा गुबुन हादोराव थानाय बर' रायजो राजाफोरनि सुखु दुखुनि खौरांफोरखौ लानानै माबायदि मोन्दों बिनि सायाव बिथांमोननिफ्राय जोङो जोंनि गेदेमा बिथांखौ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आरो बिथांखौ जोङो बयबो मिथिखागौ। मानो मिथिगौ होनोब्ला बिथाङा सासे बर' राइटार एकाडेमिनि सासे आफादगिरिबो आरो लोगोसे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि मालिक आरो गावनो रादाबबो सुखु दुखुनि रादाबबो बुथुमो बर' रायजोफोरनिफ्राय। आरो बिनि गेजेराव बिथांखौ बयबो मान होनांगोन आरो जोंनिफ्रायबो रोजा रोजा खुलुमनाय जासिहरग्रोनाय दा बे समाव जिहेतु आउट अफ बिटिसिआव बेरायनो फैनायखौ जों मिथिना मोन्दों। आरो बिनिखायनो दिनै मा थांखि लानानै फैदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुखु दुखु माब्रै मोन्दों माबायदि खुलुमनाय होबाय प्राइम निउस 24 हेडलाइननिसिम जे एक्सुवेलि जोङो फैदोंमोन मोनसे हानजा बरायग्रा जथुमनिफ्राय सिमान सापरि एबा सानजारि नोगोराव बरायग्रा जथुमनि मोनसे हाबाफारि जागोन फैगौ मार्च दानाव। आरो बे हाबाफारिखौ भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाननि नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानि गेजेरजों हाबाफारि बानायनो नागिरदों। बे जेराव थागोन बुक फेयार एक्सप' आरो थुनलाइयारि हाबाफारिफोर लोगोसेनो बेवहाय साहित्य एकाडेमिनिबो माखासे माने हाबाफारि थागोन। बे हाबाफारिखौ बानजायनायनि थाखाय जोङो सानजारि नोगोराव थानाय बर' गेदेमा एबा बर' लिरगिरिमोनजों मोनसे मोगा मोगि एबा इन्टारेक्सननि थाखाय जों फैनाय जादोंमोन। बेखिनियावनो जों लोगो मोननो हाफैदों BKWCनि चिफ मुसे मिहिनेश्वर बसुमतारी, EM अनिल बसुमतारी, EM प्रणब बर' आरो जोङो सुक्रेस्वर गयारी आगुनि डेपुटि चिफ अफ मिसिं अट'नमास काउन्सिल आरो लोगो मोननो हादों जोङो ABPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी लोगोसेनो बे हालामनि माखासे माने दैदेनगिरिमोन जेरावनाखि सासे सुबुंनि नामखौ जों बुंथारनांगोन। दा बिथाङा जाहैबाय मा होनोमोनलाय बे जोङो सासे गेदेमानि मुं मख'नो नागिरदों जनाराम ब्रह्म आरो बिथाङा बिस्टि नार्जारी बिथाङा जाहैबाय केसियार EBPOनि। दा बिथांमोन बायदिखौ लोगो मोनना जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोना जोंनि प्रप'जाल जे नेसनेल लेभेलनि बुक फेयार नेसनेल लेभेलनि लिटारेरि फेस्टिभेल जुदि जागोन बेखौ बानजायनायाव सहयोग खालामनो थाखाय सिगांबोदों। आरो बे बुब्लियावनो जोंखौहाय दिनै बे अरुणाचलनि सानजा फारसे थानाय पासिघाट मेहेरगोनां सिटियाव लानानै फैदों EBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया। आरो जों मोनफैदों जे बेवहाय जे मोनसे समायना बाथौसालि दङ। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जे बे अरुणाचलनि बिखायाव मोनसे बाथौसालि फसंनायनि गेजेरजों बर'नि जेनाखि धोरोम आरो बर'नि जेनाखि नेरसोन बेखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोना नानाथा नाजादों। अरुणाचलाव थानाय एबा पासिघाटआव थाफैनाय बर' फिसाफोरा गुबुन गुबुन जायगानि बिथांमोना बायदिसिना हाबायाव बेहाय मुखुब जानानै दङ। सोरबा साख्रि मावदों, सोरबा लेबार मावदों, सोरबा फालांगियाव मुखुब जानानै दङ। बेबायदिनि गेजेरावबो बिथांमोना बेवहाय गाव हारिनि मोनसे नेरसोन दोननो थाखाय बाथौसालि फसंदों। आरो बेवहाय अरुणाचलनि सरकाराबो सहযোगिता खालामदों होनना बुंनाय जादों।
आरो बेवहाय जोबोद गोजोननाय मोन्दों जे इउबिपिनि आफादगिरिया जोंनि सिगाङाव बुंफोरदों जे दा जिहेतु माने बर'फोरनि थाखाय मोननै गावखुंथाय आफाद दङ गौथुम दङ बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि बे मोननै गौथुमनिफ्राय थोजासे रां मदद मोनगोनखौ मिजिं लादों आरो बे रां दोहोनखौ मोनोब्ला बेवहाय मोनसे टुरिस्ट लज बानायनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों जेरावनाखि गोबांथार बर'फोरा पासिघाट दावबायनो फैनायफ्रा आलाय सिलाय जाफैयो बिथांमोनखौ बहाय दोननायनि बेब'स्था खालामनाय जागोन बेराफारसे बाथौनि सायाव रिसार्च खालामनायनि राहायाबो जागोन आरो बाथौनि रिसार्च खालामनाय फैनाय सुबुंफोरा बे माबायाव गेस्ट हाउसाव थाफैनो हानाय जागोन दा बेजों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बर' रायजो जथुमनि बिथिंनिफ्राय जों मिजिं खालामो अरुणाचल थाफैनाय बड'साफोरा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै दङ बर' हारिनि थाखाय बे सेन्टिमेन्टआ जोंनि मोनसे सिम्बल जानानै थागोन आरो जोंनि थाखाय जुगामि मोनसे थुलुंगा जानानै थागोन गोजोन्थों आरो बे समाव नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय माबायदि सोलिनानै दं बा मा फोरमायदों बिथांमोना नोंथाङाबोथ' बिथांमोनजों आं इन्टारेक्सन लाबाय आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जिहेतु सामलायगिरि बे हिसाबै आं बिथांमोनजों मोनसे इन्टारेक्सन लादों इन्टारेक्सन लानायनि गेजेरजों मोन्थिनो मोन्दों जे बिथांमोनहा बे बाथौसालि फसंनायनि गेजेरजों माने बर' हारिनि थामोन्थानि बाथ्रा बिथांमोना बुंदों आरो जेरावखि थाया मानो बर'फोरा गावनि हारिनि सिनायथिखौ लाखिनांगौ बे मन'भाबखौ दङ जोंनि गोबांथार बर' सुबुं सानखोआ दा बायजोआव दङ अरुणाचलल' नङा बिदिनो सोनाब बंग'आव दं नेपालाव दङ दिल्लीयाव बेंगालुरु आरो महाराष्ट्र गुबुन गुबुन जायगायाव नोगोरफ्राव गावबा गावनि जिउनि थाखाय जिउ लामानि थाखाय बिथांमोना खामानि मावनायाव थाहैदों खामानि मावनायनि असिलाय दंहैयो बिथांमोनाबो गाव गावनि माने जातीय सत्ता एबा जातिनि थाखाय गाबखांनाय दङ आरो बे जातिनि गाबखांनायखौ लाबाय थानांगौनि थाखाय बिथांमोना मोनसे उदाहरन आं बेखौ मोनदांदों आरो बे आंनि मोनदांथि एबा आंनि लुबैनाय एबा आंनि जेनाखि गोसोनि गोजोननाय आं बिथांमोननो जोबोद माने बाख्नायनाय होयो आरो साबायखर होयो जे बिथांमोना जेनाखि बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै बेवहाय दङ अरुणाचलाव दङ एबा पासिघाटआव बिथांमोना गावसिनि थामोन्थाखौ बर' हिसाबै दोननो नागिरदों बे जोंनि थाखाय आरो मा खुगाजों मा रावजों बाख्नायनो बिथांमोनखौ आंहा रावानो गैया जोबथा बाख्नायथाव बाथ्रा आं बिथांमोननो जोबोद गोसो सिंनि हामलायनाय होयो गोजोन्थों बिथाङानोमोन बिथांखौ बयबो जोङो मिथिगौ आरो सासे समाज सिबियारि आरो समाजनि थाखाय गोबां बिहोमा दं आरो बिनि साखाथियाव थानाय जोंहा बयनिबो आंगो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आदा बिथाङाबो दिनै बे समाव जाय बिटिआरनि आलासि बिथांनि नाजानायावनो दिनै बिथांमोना बे अरुणाचल हादोराव फैनानै दिनै सुखु दुखु खौरां लानो हादों मिथिनो मोननो हादों बिनि सायाव आदाखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय दिनैनि समाव बे अरुणाचल हादोराव नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो जिहेथु बर' समाजनि थाखाय बा जाथिनि थाखाय गोबां खौसेखौ नागिरनानै संग्राम खालामबोबाय थादों दिनैसिमबो नोंथाङा बैसोआ जाबायब्लाबो जिरायनाय गैयै जिहेथु समाजनि राफोद माने सक्तिखौ नागिरनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुदों बेनिखायनो दिनै बे अरुणाचल हादोरनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय नोंथाङा आरो मा सिमां दंबावो थांखि दंबावो गिबियावनो नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावबाय लोगोसे दिनै जिहेतु पासिघाटआव जों बेरायनो फैदों जोबोद गोजाननिफ्राय जा बिजनेनि जोंनि बर' रेबग्रा जथुम आफादनि मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी बिथाङाबो फैदों आरो बिथांमोननि रेबग्रा राइटार्स एकाडेमिनि बिथांमोननि आफादनि गोबां बिबानगिरिफोर फैदों बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ बावबाय लोगोसे बेयाव पासिघाटआव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोर बायदिसिना खामानि मावनानै जानानै बेयाव थानाय गासैबो बर' रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावबाय थ' पासिघाट होनोब्ला आंना गोसोआ बेयाव खावसे थायो थारमाने मानोना कलेज लाइफआ आंना बिनिफ्राय सुरु जादों जवाहरलाल नेहरु कलेज पासिघाटनिफ्राय गतिके जों बेयाव कलेजाव फरायनाय समावनो गोबां बर'फोर दंमोन बेयाव गोबां समिल दंमोन बे समिलफ्राव गोबां बर' मानसिफ्रा थारमाने मा मावोमोन गोजाननिफ्राय फैनानै खामानि मावो सोरबा गारि सालायो सोरबा मिलाव खामानि मावो सोरबा मुहुरि मावो बेयाव गोबां साख्रियाल मावनाय मानसिफोरबो दंमोन
दा बेफोरखौ जोङो कलेजाव फरायनाय समावनो बेयाव थानाय समावनो जे ज' खालामनायनि मोनसे बेबस्था खालामोन बे खेथ्रआव जोंनि सासे बिदा दं जेनेबा आंनिफ्राय देरसिन बेयावनो फरायोमोन बेनिफ्राय पास जानानै थांदों बिजेन्द्र बसुमतारी कालिचरन नार्जारी दानि बिबुंगोरा धनेस्वर नार्जारी गोबां बर' फरायसा बेयाव दंमोन थारमाने जोङो बेयाव फरायोमोन थारमाने फरायोब्लाबो जों गोजानाव थाफैब्लाबो बेयाव थाफैनाय मानसिफ्रा गाहायाव जेसेबांनाखि बर'नि थाखाय सेन्टिमेन्ट थानाय बेयावबो समान समान सेन्टिमेन्ट थानानै बेयाव खामानि मावदों बर' आन्दलना जेब्लानाखि बर' फरायसा दुलाराय बर' फरायसानि नाजानायाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन दा बेनिफ्रायबो गोबां बेयाव थानाय बर'फ्रा जे फावसायना थादों बे नङा थारमाने बेनिफ्राय राङै रुफायै थाखाय फैसायै गोबां मदद होदोंमोन आरो बिथांमोननि सेन्टिमेन्टआ ओरैबायदि सेन्टिमेन्ट जे बेयाव थाब्लाबो बे गाहायाव थानाय बर'फ्रा जाहाथे गोजोरै थानो हानाय मोनसे दिदोम गेरेमसायै थानो हानाय जेरावखि थाया मानो बर' हारिया गेरेमसायै थानांगौ बे मथ'आ बेयाव दंमोन थारमाने आरो बिथांमोना बेखौनो सानोमोन जे बुहुमनि बर'फ्रा जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खावलायदोंमोन बुहुमनि बर'फोर खौसे जा बे पासिघाट एरियायाव थानाय बर'फ्राबो बेखौनो खावलायदोंमोन जे बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ जोंनि बेयाव थानाय मानसिफ्रा खौसे बेनिखायनो खौसेयैनो थानानै बेयाव खामानि मावोमोन बेयाव सोरबा जुदि बिपद आफद जायोबा बयबो ज' थांलायनानै मदद होनाय बायदिसिना बे नेमखान्थिया दंमोन थारमाने दा दिनै फैयै फैयै गोलाव समनि उनाव बेयाव मोनसे बाथौ मन्दिर जाबाय बाथौ मन्दिर जानायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव थानाय दा गेजेर गेजेर मालाबा 600हालागै जायो मानसिफ्रा बेयाव फेमिलिया गेजेर गेजेर खमियो दा बेयाव खमानो थारमाने 200नि खम जाया नङा होमबा नोंथां 200नि खम जाया खिन्थु बेखिनि मानसिफोरखौ गावनि सेन्टिमेन्टजों हमथाना लाखिनाय मुल सेन्टारानो जाबाय बे बाथौ थानसालि दा बाथौ बे थानसालिखौ हमथाना लाखिनाय जा देवनिरामोन दङ औवारि बिथांमोन दं जा नैबे पासिघाटनि जोंनि बे बाथौ ससाइटिनि मानगोनां आफादगिरि गबिन्द बसुमतारी बिथां दं आरो बिथाङा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिबो बे अरुणाचलनि पासिघाट इउनिटनि आफादगिरि बिथाङा थारमाने जोंनि जेसेबांनाखि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जेसेबांनाखि प्रग्राम जायाथों माने बिथाङा होसो होसो थाङो आरो लोगोसे बेल' नङा दुलाराय बर' फरायसानि आफादनि माबाफोर आफाद जायोबा बर' थुनलाइनि आफादफोर जायोबा जे जोंनि जायगानि मानसिफ्रा जेसेबांनाखि माबायो मदद होयो बिनि मानसिफ्राबो एखे रोखोमैनो मदद होयो थारमाने दा जोंना खावलायनाया बेखौसो बिटिआरखौबो आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिल जों नाजानायाव मोनसे एचिभमेन्ट मोनबाय पलिटिकेल मोनसे राइट मोनबाय जोंनो गाव खुंथायनि मोनसे राहा मोनबाय गतिके बेयाव थानाय बर'फ्रा जिहेतु जातीय सेन्टिमेन्ट थानाय आरो गुबुन रायजोआव थानानैब्लाबो गावनि कालसार गावनि आइडेन्टिटिखौ लाखिनो बेयाव नाजादों सेस्था खालामदों बे जोबोद बाख्नायनो गोनां बाथ्रा थारमाने जोंनि गाहायाव थानाय मानसिफ्रानो माखासे गुबुन हारिनि राव थुनलाइजों एसिमिलेट जानानै भाषाखौनो रायज्लायनो रोंला थेवबो पासिघाट बादि गुबुन रायजोआव थानानै फैनानै जे बेयाव जे गाननाय जोमनाय राव हारिमुखौ लाखिनानै जे धोरोमनि आसार खान्थिखौ हमथाना लाखिदों बे थारमाने बाख्नायथाव आरो गाहायनि मानसिफ्रा जोङो हानाय मानसिफ्रा बेयाव मदद होनो थाखाय आं खावलायो थारमाने बिटिआरानो जा PKWCआनो जा जेसे हायो एसे मदद होनांगौ दिनै हाया दिनै पारमानेन्टलि जानो फैबाय बे बाथौ थानसालिनि मुङाव बेयावनो जुदि जों उइभिं सेन्टार मोनसे लुनानै होयोबा टुरिस्ट सेन्टार मोनसे लुनानै होयोब्ला मानोना गोबां पासिघाट थारमाने जुनायाव बा सिमेन्ट सापरियाव गिदिर गिदिर मिथिं लानाय जायो बर' थुनलाइ आफादनि हक दुलाराय बर' फरायसा खौसेथि बर' सुबुं आफादनि हक बा आइजो अनसाय आफादनि हक बायदिसिना मिथिं जायोबा टारगेट खालामनानै पासिघाटआव फैयो पासिघाटआव फैनानै गोदाव सोराव बहा थागोन बहा नायगोन मा नायगोन गतिके बेयाव जुदि थानसालियाव मोनसे बर'नि मोनसे टुरिस्ट लज थायोबा बेयाव दिदोमै जुदि जि दाग्रा बर' हिन्जावफोर थाबाय थायोब्ला दा बिथांमोना पासिघाटआव मा दं खाथि खाला मा दं मा गैया बिथांमोना खोन्थानो हागोन बे मोनसे परिबेस थारमाने बेनिखायनो आं खावलायो बिटिआरनिफ्रायबो मददखौ बिनांगौ बिथांमोना आरो BKWCनिफ्राय जों दायथ' लादों दिनै मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारीजों जों रायज्लायगोन बेयाव मोनसे उइभिं सेन्टारजों लोगोसे मोनसे प्रडाक्सन सेन्टार नांगौ दा प्रिलिमिनारि अबस्थायाव दं बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिला थोजासे बाजेट मोनाखै दा पुर्नांग बाजेट मोननायनि उनाव बेयाव मोनसे खामानि मावनांगौ होननानै जों खावलायगोन मानगोनां चिफखौ काउन्सिलनि चिफखौ आरो बेखौ जाफुंनायखौ जों लुबैगोन थारमाने होमब्लासो थारमाने बेयाव थाफैनो हागोन थाफैनाय सुबिदा जागोन बेयाव थानाय मानसिफ्रा गोसोआ गोगोम जागोन आरो खौसेथिया बारायगोन होननानै जों आसा खालामो दिनै पासिघाट हालामनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि बर' रायजो राजाफ्रा जोंनि समाजनि माहारियारि आफादफोरजों माबायदि लोब्बा लानानै खामानि मावदों बेनिखायनो गुबुन रायजोआव थानायनिख्रुइ आलादा रोखोमै बे पासिघाट हालामाव थानाय बर'फोरा रायजोखौ मोजाङै जासिननो हादों बा बर'नि थानसालि मोनसे लुफुंनानै बेयाव बर'खौ मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों होननानै जों मिथिनो मोननो हायो बेनिखायनो दिनै बे समाव जोङो बे बारा गोबाव खालामनो सानासै जोङो दान्दिसे सम बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांनिफ्रायनो फंनैसो बाथ्रा मिथिनोसै जोङो दा नैबे साखाथियाव थानाय आदा
खौ गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायबाय बिथांखौबो जोंनि साखाथिनिलाय सम जों लोगो मोनलायबाय थाखायो बेनिखायनो पासिघाट हालामाव रायजो जानानै दिनै बाथौ मोनसे थानसालि लुबाय आरो नोंथांमोना बाहेरनि जिहेतु आसामनि बर'फोरखौ नोंथांमोनजों माबायदि लोब्बा लाखिजानो लुगैयो आरो बेयाव नोंथांमोना आरो मा अभाब अभिजुगखौ हास्थायो? आं खुलुमनाय थाबाय। आंनि नामा फुंखा नार्जारि। आङो पासिघाट बाथौ वेलफेयार ससाइटिनिनो भाइस प्रेसिडेन्ट। जों बे बाथौ गौथुमखौ जोङो मोजाङै मोजां सलिनानै दंबाय थायो, दा लाखिनानै दं आरो दा जोंथ' बाहेरनिफ्रायथ' एफाग्राब अनसुंथाइ मोनाखै। जों अरुणाचलनिफ्राय दा जोंहा बसिराम सिराम बिथाङा MLA मोन, बे समावनो बे हाखौ जोङो मोननाय जादों। बिनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनदों, थिं एसे मोनदों आरो सिमेन्टफोर मोनदों। बेजोंनो जों दा बे थानसालिखौ फसंना दोनदों आरो दा बे फसंनायजों जों दिनैसो सोलिनानै दं आरो जों सानो आसामनिफ्रायबो जों बाथौ सिबियारि आफादनिफ्राय जोङो एसेसो अनसुंथाइ मोननो हायोबा जों एसे मोजाङैनो जोंनि थानसालिखौ मोजाङै लुफुंनो हागोन साननानै जोङो एसे अनसुंथाइ लुबैयो आरो दा बेयावथ' हायो होला मालायनि रायजोआव थानायलाय नोंथांमोना एसे सहाय गुबुननिफ्राय मोनोबा साबसिन जायो आरो बेखौ नोंथांमोना हास्थायो। गोजोननाय थाबाय। पासिघाटनि जिहेतु बर' रायजोफोरनि रायजो जानाय आरो लोगोसे बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिनि न' सिङाव थानानै जोङो गोबां सुखु दुखुखौ रायलायबाय। दा नंगौ गुबुन रायजोआव रायजो जानायनि बेलायाव गोबां हयथ' सहायनो गोनां सहायबोगासिनो, थेवब्लाबो बर' जाथिनि थाखाय बिथांमोना बेयाव थानानैबाबो बर'नि माहारियारि आफादफोरजों लोब्बा लानानै बर'नि थाखाय जिहेतु सम होबोदों। होमब्लाना जों सानना नायदो बेखायनो बायजोआव थानाय पासिघाट ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौबो जोङो बायजोनिफ्राय जेसेबां हायो मदद होनानै जिहेतु बिथांमोननि जौगानाय आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ मोजां बिथिंथिं दावगाहोलांनो थाखाय हयथ' जोंनि दानि BKWSC आरो लोगोसे BTR बे सरकारनिफ्राय बर' हिसाबै बिथांमोनखौ मदद होनायखौ जोंबो लुगैयो आरो बिथांमोनाबो हास्थायदों। दा बे समाव जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै। बेनोमोन जों दिनैनि जिहेतु दान्दिसे सम पासिघाट ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खौरां लानो फैनाय गेदेमा जोंनि UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो लोगोसे बर' रेबग्रा जथुम बिथांमोननि दैदेनगिरि आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि गोबां मावथिफारि बिथांमोना दिनै अरुणाचल हादोराव फैनानै बर'फोरखौ खौरां लानायनि गेजेरजों बिथांमोननि सुखु दुखुखौ रायलायलायनानै हयथ' गोबां खामानि मावगोन बेखौ आसा खालामदों। लोगोसे जोङो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सखौ निफ्राय बिदाय लानो सानबाय। गोजोन्थों।